Hey guys, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो जोंनि भिडिअखौ मोनसे गोदान रोखोमनि लाबोनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'फोरा आरो फार्स्ट माइ हाजेननाय समाव माबायदि नेमखान्थि खालामो बेखौ नोंथांमोननिसिम जोङो देखायलांनो नागिरदों। दा नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम। दानिया जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै।
भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल आरो जुदि नोंथांमोनथिं आलदा रोखोमै बिदिनो नियम खान्थिफोरा आलदा जायोबा कमेन्ट सेक्सनाव प्लिज जोंनो खोन्थाहरबानो जाबाय जोंबो जाहाथे मिन्थियो नोंथांमोनथिं मा रोखोमै माने नियम खान्थिफोरा बेफोरखौ मिन्थिहोनो थाखाय आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जा हायो डिटेल्सफोरखौ एसे खोन्थाबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय जोंनोबो औ दा थेंक इउ सो thank you so much माच लाभ इउ अल bye bye